बर' हारिनि जय जय बर' हारिनि हेल' लोगोफोर खुलुमबाय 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 दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायबाय नोंथांमोनहा नायदों बड'टप इउ आंनि मुङा अमृत बसुमतारी आरो नै फंबाया जोंहा दं आरबि ब्लग आरो नैबे मा नाम आंनि बिबोनां जोबथा ब्रह्म जोबथागोरा ब्रह्म दा जोङो दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायहरनो सानदों मानो होननानै बुङोब्ला आरबि ब्लग फंबाया आंनावहाय सप्ता खनसेयानो जाफ्रामबाय नङा होमबा औ जाबायानो सिगाङावबो फैदोंमोन दा जों सानैजों मोनसेबो भिडिअ बानायफेरनाय जायाखै बेनिखायनो बे फंबायजों लोगोसे मोनसे फिसा भिडिअ बानायनो जों सानदों दा मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो अननाय होगोन होननानै दा नैबे फंबायनावहाय माखासे ओरैनो सोंथि सोंनो सानदों आङो फंनैसो दा बिथांनाबो आरबि ब्लग चेनेल दंखायो नङा होमबा इउटुबाव आरबि ट्राभेल ब्लग फेसबुक पेजआव आरबि ब्लग औ दा नोंथांमोनहा बिथांखौथ' गोबाङानो फल' खालामखाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोनहा दासिमबो फल' खालामाखै नोंथांमोनहा फल' खालामनानै होबानो जाबाय बा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय दा आं बेखौ रायजोफोरनिसिम खावलायबाय दा आरबि ब्लग फंबायनावहाय फंनैसो ओरैनो सर्ट माने बेनो आंनि फार्स्ट माने इन्टारभिउ सिस्टेम भिडिअ फंबायनाव सोंनो सानदों दा फंबाय नोङो दिनैसिम जेनेबा साइकेलजों राइडिं खालामै खालामै बेसेबांबा गोबाव जाबाय नङा होमबा दा आं मिथिनो लुबैदों नोंनि फारसे नों बबे समनिफ्राय नोङो बे राइडिंखौ स्टार्ट खालामामोन खुलुमबाय आंनि मुङा जाबाय मुस्रि राजिब बर' फेसबुकआव आरबि ब्लग बेनिफ्राय जाबाय इउटुबाव आरबि ट्राभेल ब्लग आङो माने अल इन्डिया माने ट्राभेलिंखौ साइकेलजों दावबायनाया 10 मान्थ जाबाय आरो ना माबानिफ्राय जुन 20 बेनिफ्राय 2023निफ्राय आं सुरु खालामदोंमोन केरेलानिफ्राय दिनैहाय फैयै फैनानै बेंगलुर सफैनो हाबाय आरो ना खमसे खम आङो 20 नङाबा 19 स्टेट अनलि माबा कभार खालामबाय आरो ना 19 स्टेट औ कर्नाटकखौ लानानै दा साउथआव दंबावो जोंहा कर्नाटक बेनिफ्राय केरेला बेनिफ्राय आरो तामिलनाडु मोनथाम स्टेट दंबावो बेखौ माने एक्सप्लर खालामखांनो हायोबा बेनिफ्राय सिक्किम बेनिफ्राय नर्थ इस्ट आरो ना बेखिनिखौ माने एक्सप्लर खालामजोबा आंना माने माबा जासिगोन आरो ना भारतआ माने पुरा कमप्लिट जासिगोन माने साइकेलजों दावबायनाय आरो ना बेनिफ्राय आङो नोंथांखौ नुदोंमोन नङा होमबा सिगाङावहाय लादाखआव थांनाय मानाय जेनेबा नोंनि भिडिअसफोराव नुदों दा बेफोरावहाय माबायदि फेस खालामहैनाङो बेखौ एसे फोरमायहरजानो लुबैदों आरो माने बुंनो थाङोब्ला आरो ना बयनिस्राय माने खस्थ' होनना बुङोबा काश्मीर आरो लेह लाद्दाख मानो होनना बुङोबा हाजो एरिया नालाय बिराद खस्थ' जायो बांसिन आङो माने खस्थ' मोनदों लादाखआव मोनदों आङो 1.5 मास थादोंमोन आरो ना लादाखआव मानो होनना बुङोबा बेहाय जानायनिफ्राय लाना थानायनिफ्राय लानानै बिनिफ्राय मबाइलनि चार्जनिफ्राय लाना गोबां प्रब्लेम माने फेस खालामनो गोनां जायो आरो ना सानसेयाव मथा मथि 15 किल'मिटार 16 किल'मिटार नारखोनांगौ जायो हाजोआव बेनिफ्रायसो नोङो 10 किल'मिटार 12 किल'मिटार बेनिफ्राय डाउन जायो आरो ना आप डाउन जालांबाय थायो आरो ना आप जानाय समाव बिराद खस्थ' जायो माने साननो थाङोबा दाबो माने गोसोआव गाबखांनाय फैयो आरो ना बै समखौ गोसोखाङोब्ला आरो ना जेखियानो जाया मानो मोजाङै मोजां माने बारबोनो हाबाय बेनो आंनि गोग्गाथावना आरो गोबां माने सुबुंनिबो अनसायनाय मोनबोदों आङो जोंनि बर' हारिनि आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानाव माने गासिबो माने अनसायदों आरो ना आंखौ दा बिनिफ्राय जेनेबा नोंथ' साउथ इण्डियाआव फैबाय नङा होमबा साउथ इण्डियाआवहाय माबायदि मोनफैदों आन्ध्रानिफ्राय फैबाय नोङो आन्ध्रानिफ्राय बेंगलर नङा होमबा दा बावैसो सिगाङावहाय माने साउथआवबोथ' मोजाङानो माने पाब्लिक माने गुबुन गुबुन स्टेटनि माने गुबुन गुबुन माने हारि माहारिफोराबो माने गोबां अनसायो आरो ना आंखौ माने जों बर'नि अनगायैबो आरो ना जेनेखा दा कर्नाटक हाबनाय लोगो लोगोनो बिसोरनि कानाडा मानसिफोराबो सोरबाबा जानाय होयो सोरबाबा लोंनाय होयो सोरबाबा लामा ससेयाव थाइबा 10 थाखा 20 थाखा बिदि गोबां हेल्प खालामो आरो ना आरो लोगोसेनो जोंहा आउट अफ स्टेटआव थानाय बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव मोनाबो माने खायसे माने फन खालामनानै लेंहरो बिनिफ्राय गावसोरनो जाहोयो थानाय होयो बेफोरबायदि माने गोबां माने सुबिदा मोनदों आरो आं ना बेनिफ्राय जेनेबा सुबिदायाथ' मोनदोंआनो नङा होमबा एसे एनैबाबो रायजोफोरनिफ्राय दा अब्लाबो नोङो माबोरैहाय मेनटेन खालामो जेनेबा गोबां खरसानि प्रब्लेम जायो नङा होमबा माने खरसायाथ' फाइनान्सियेलि गोबां प्रब्लेम जायो माने ट्राभेलिं खालामनाया इसेबां इजि नङा जानायनिफ्राय लाना थानायनिफ्राय लाना गोबां खरसा जायो आरो ना आरो मुवा बेसाद बायनायफोरखौ लानानै बिराद खरसा जायो आरो ना बेनिखायनो माने जिखिनि मोनो थेवबो आखायाव थाया आरो ना गासिबो माने खरसा थोस्लाबजोबा आरो ना बेखिनियानो आरो न'निफ्रायथ' ओरै थाखा फैसा मोना नालाय जाय थाइसे थाइनै अननानै हरो बेजोंनो माने सोलिनो गोनां जायो आरो ना जिखियानो जाया मानो खस्थ' मस्थ' माने
जेसेबां हायो इसेबां आंनि बे राइडखौ माने थाबनो फोजोबनो सानो आरोना आङो। ओके बेनिफ्राय नर्थ इस्टआव नर्थ इस्टआवथ' दंबावोआनो 7 स्टेट माने सिक्किमबो दङ माने गोबां खस्थ' जागोन नर्थ इस्टआव मानो होनना बुङोबा फुरा पाहार हिल्स एरिया गोजाना दा बेहायथ' नै साउथआवथ' बारा ओरै माबायानो गैया प्लेन एरिया बिराद मोजां आरोना हिल्स एरियायाव बिराद खस्थ' जायो माने सालायनोनो हाया साइकेलखौ माने बांसिन नारनोसो गोनां जायो आरोना बेनिखायनो बिराद खस्थ' जायो आरोना आरो हाजोआवथ' बिराद गुसु जायो अखा बांखा बिराद माने दाथ' बुंबाबो फोजोबनो हाया आरोना आंनि माने ब्लगनि गेजेरजों उनाव लास्टआव माने नोंथांमोननो मोजाङै फोरमायनो हागोन आरोना मा स्टेटआव माबोरै जाया जानाय लोंनायनिफ्राय लाना थानायनिफ्राय लानानै गासैखौबो आंनि माने ब्लगनि गेजेरजों माने गासैखौबो उनहाय आङो फोरमायना होगोन आरो ओमफ्राय फंबाय नोंखौ जे नुदोंमोन नङा होमबा ससियेल मिडियानि थ्रुयै जेनेबा ब्रेन्ड एम्बासाडर जादों होननानै दा बेनि बागैबो एसे फोरमायहरोबा गाहाम जागोन आरो माने ब्रेन्ड एम्बासाडरा जाहैबाय जोंहा इलाइट गेम फेडारेसन अफ इण्डिया माने खेल' इण्डियाफोर बायदि आरोना बारा गोबाव जाखायाखै गोदान खुलिदों बेयाव माने आसामनि माने ब्रेन्ड एम्बासाडर महरै आंखौ सिलेक्सन बानायदोंमोन आरोना दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि आं माने खामानि मावनो हायाखै आरोना आं ट्राभेलिंनि अनगायैबो बेयाव खामानि मावनांगौ बेखायनो आं मावनो हायाखै बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव आरोना उनफोरा लासैनो आं मावलांनो सानदों आरोना दा टाइमाबो बिराद खम नंगौ माने ट्राभेलिं खालामनायावनो माने मोनायो मायो बिराद माने भेजाल जायो आरोना कन्टेक्टआलाय थाबाय थायो थानायालाय जोङो थेवबो आरो माने खामानि मावनो हायाखै बेनो दुखुनांथाव बाथ्राया आरो अब्लाबोथ' माखासे खामानि मावनो हायोब्ला दाबो बे जायफिनगोन नङा होमबा साक्सेसफुल माने इयं जेनेरेसनखौ जों माबोरैहाय डेभेलप खालामलांनो हायो खेला दुलानि गेजेरजों जों माबायदि निजिखौ माने दावगालांनो हायो निजि दावगानाय लोगो लोगोनो जोङो स्टेट लेभेलाव दावगायो स्टेट लेभेला मुं मोननाय दावगानाय लोगो लोगोनो माने काउन्ट्रि माने हादोराबो मुं मोनो आरोना बेनि बागै गोबां खामानि मावनो दङ उनफोरलागै आं मोजां माने खामानि मावगोन होनना सानो आरोना आसा खालामो गोजोननाय थाबाय आरो फंनैसो सोंबावसै दा नोङो बेंगलरावथ' आंनियावनो दङ रायजोफोर आङो माने सिगांनिफ्राय खोन्थाहरनाय जायाखै आरो बे फंबायाबो खोन्थानानै लानाय जायाखै नङा होमबा माने जों साइलेन्ट थादोंमोन एसे बिनिफ्राय आङो बेंगलरखौ बे फंबायखौ गिदिंहोनो हानाय जायाखै आहाबो बिराद बिजि खामानि थानाय हिसाबै दा नेक्स्ट टाइम माब्लाबाफोर फैफिनोबा गिदिंफिनसै नङा होमबा नेक्स्ट टाइम माने आदायाबो माने सम मोना बेसरा मानो होनना बुङोबा खामानि थायोना बयहाबो बेनिफ्राय आंहाबोथ' माने नै दाख्लै बयसो देहा उसुबिदा जादोंमोन ओमफ्राय बेंकनि एसे खामानि दंमोन नालाय माने क'क्राझार फारसे थांनानै नै मथा-मथि सप्ता खनसेयानो जाबाय आं सफैनाया बेनिफ्राय आङो गाबोननिफ्राय आंनि राइडखौ माने स्टार्ट खालामफिनसिगोन आरोना अन्नानै नोंथांमोना सोरबाफोर जुदि माइसुर अटि माने तामिलनाडु केरेलायाव थाग्राफोर दङ अन्नानै कन्टेक्ट खालामनो हागोन लोगो हमनो हागोन आरो आंबो बेखौनो खावलायनो सानो रायजोफोर माने जायफोरा दा माइसुरथिंजाय दङ नङा होमबा तामिलनाडुआव जायफोरा लोगो हमनो गोसो माइसुराव जायफोरा लोगो हमनो गोसो बे फंबायखौ लोगो हमनो हागोन आरो मानिबाफोर उसुबिदा जायोबा एसेबाबो हेल्प खालामगोनखौ आं मिजिंथियो नोंथांमोनखौ मानो होननानै बुङोब्ला बर'जों बर' जों हेफाजाब होलायाबा नङा होमबा रायजोफोर माने दा साइकेल राइडिं खालामनांगौ आंनि नुनायावथ' आं बिराद गोसोआव बोरैबा मोनदों आरोखि बेनिखायनो आं थाबाव होननानै बुंगासिनो बे फंबायखौ आंनावहाय माने बुंनायाव इसिबां इजि खिन्थु सालायनानै बेफोरबायदि भारतखौ माने गिदिंनाया माने इसिबां गोरलै खोथा नङा आरोना गोबां माने प्रब्लेम फेस खालामनो गोनां जायो मोनाबाथाय ओरैबायसा सिचुवेसन जायोना बबाव थागोन बबाव मागोन नों हटेलाव थानोबो नों सानफ्रोमबो बबेनि थाखा फैसा मोनगोन बेफोरबायदि जायोना सोरजोंबा मालाबा रायजानोबो गोनां जायो न'फ्राव सोंहैलाबायनानै सोरबा थानो होयो सोरबा थानो होया सोरबाबा थानो होखांनानै ओरैबायसा खालामोना दसेनि उनावनो माने बेयाव थानो होआ माने एसे प्रब्लेम जायो होननानै हर ससेयावनो माने उथिनाबो खारनांगौ बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जायो आरोना माने जोंनावथ' दा इसिबां ओरै हटेलाव सानफ्रोमबो थाबाय थानो थाखा फैसा गैया आरोना माने बेनिखायनो टेनसन सोंलाबायनानैनो थायो आरोना गावनि थांखिखौ माने कमप्लिट खालामनो थाखाय जिमान खस्थ'आनो जाया माने बेफोरबायदिनो आगानसे आगाननै माने आवगायलांगासिनो दं आरो आं थिगैनो दं रायजोफोर आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामनानै हो बेनिफ्राय आरबि ब्लग फंबायखौ जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालाम मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'निफ्राय बेफोरबायदि रावबो दिनैसिम गैथ'वा नङा होमबा बेफोरबायदि साइकेल राइडिं खालामनाय बा गावखौनो होसोमनानै एट्राप खस्थ' खालामनाय दिनै माने साइकेल सालायनाय होननाय बुस्थुआथ' बै समावसोमोन दा दिनै बिराद खस्थ' आरो बेबो मोनसे फिल्डआवबा आलदा खोथा नङा होमबा बे राइडिं खालामनाया दा दिनै स्टेट बाय स्टेट थांनांगौ बाहाय अनेक रोखोमनि मानसि लोगो मोनगोन बा बहायबा माने थाथावै जायगा जेनेबा जों मा होनो बिदिखौ जेनेबा सिटि एरिया बा बाजार एरिया बेफोरावबो सहैस्लाबा लामा ससेयावनो थानांगौबो जानानै फैयो हर जायोब्ला गोबां प्रब्लेम फेस खालामनो गोनां दा बेनिखायनो जोङो रायजोफ्रा बे फंबायखौ जेसेबां हायो एसेबां
माने सापर्ट खालामनांगौ आरो जोङो बिनि साननायखौ जाफुंसार होनांगौ आं बेखौनो बयनिसिमबो गुरै खावलायबाय बिथाङा माने जोबोद खस्थ' खालामो जोंनि बर'आव नायल' जाल' सासेल' बायदि नङा होमबा बेनिखायनो जोङो सापर्ट खालामनांगौ मबेबा समफोरावहाय बिथाङा हेल्प बिनाय आं नुलाबायो दा बेफोरावहाय जों अननानै एसेबाबो हेल्प खालामनांगौखौ आं बयखौबो खावलायो मानो होननानै बुङोब्ला गुबुन सासेया गुबुन सासेखौ हेल्प खालामबासो जोङो माने दावगालांनो हायो आरो बे जोंनि बर' हारिनिनो मोनसे गोग्गाथावना साइकेलजोंनो अल इण्डिया गिदिंनो थाखाय बे फंबाया दा ओंखारनानै दङ दा आरो गिदिंखाबायानो दा बेसेबां स्टेट जाखो होन्दोंमोन आङो 19 स्टेट ना दा जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरोखि दा दिनै बेखिनियावनो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय